मोनसे दुखुनांथाव रादाब मोनसे समनि गोख्रों जोलुर गेलेगिरि नुकुल ब्रह्मआ प्रेसार स्ट्रक बेरामाव गोग्लैनानै दङ। बिथांनि साबसिन फाहामथायनि थाखाय अनसायगिरि रायजो राजाफोरनिफ्राय रांनि अनसुंथाइ हास्थायदों नखरा। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय जफादं ओनसोल सनितपुर गामिनि मोनसे समनि गोख्रों जोलुर गेलेगिरि नुकुल ब्रह्मआ थांनाय दान मोनसेनिफ्रायनो प्रेसार स्ट्रकआव गोग्लैनानै दङ। नखराव जा एसे रां दंमोन बेजोंनो फाहामथाय होदोंमोनब्लाबो दिनैसिम बिथाङा मोजां थासारियाव फैयाखैसै। जायनि थाखाय दायो बिथांनि साबसिन देहानि फाहामथाय होनायनि थाखाय गोबां रांनि आंखाल नुजाथिदों। बेनिखायनो नखरा खुंथाय गोहोआव थानाय सरकार आरो रायजो राजाफोरनाव जा एसे हायो अनसुंथाइ मोननो हास्थायदों। नोंथांमोना बिथांनो अनसुंथाइखौ दैथायहरनो थाखाय स्क्रिनाव होनाय बेंक एकाउन्टआव हरनो हागोन। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा बेरामिनि सोमोन्दै आबुङै सुलाद लानो थाखाय 9395401126 बे जानबुं अनजिमायाव कल खालामनो हागोन। जा बाबायाथ' प्रेसार स्ट्रकआव गोलैना दोङो। बेसेबांसो जाथारखो? मास मोनसेसो जाबाय बाबाया प्रेसार स्ट्रकआव गोलैनाया। दा माबायदि थासारि दङ? दाथ' थासारिया एसेबो मोजाङाव फैयाखै। चिकित्सा खालामदों चिकित्साखौथ' खालामदो। रायजो राजाफोरनिफ्राय जि हायो एसेसो अनसुंथाइ मोनबा मोजां जागौमोन आरो। माने बांसिन फाहामथाय होनो थाखाय? बांसिन फाहामथाय होनो थाखाय मोजां मेडिकेलाव देखायनो थाखाय बाबाखौ मोजां लाइनाव लाबोनो थाखाय एसे अनसुंथाइ नांगौ। फन नाम्बारखौ 9395401126 इ नाम्बाराव कल खालामबानो डिटेल्सखौ मिथिगोन। आंनि फिसाया दा बेमाराव गोग्लैनानै दङ। मा जादों? प्रेसार स्ट्रक जादों। बेसेबांसो सान जाखो? मास मोनसेयानो जाबाय। चिकित्सा खालामाखै? चिकित्सा खालामदों। दा मा अबस्थायाव दं? दा मानसियाथ' बिराद सिरियासआव गोग्लैनानै दङ। दा रायजोफोरनिफ्राय एसे एनला अनसुंथाइ लुगैदों आरो। चिकित्सायाथ' जेएमसियावबो खालामदोंमोन, ओमफ्राय जेएमसियाव नायथारिनि आङो जेएनआरसि मेडिकेलाव लाबोनाय जादों। ओमफ्राय बेयाव लाबोनानै अपारेसन खालामनाय जादों आरो। दा जिखिनि फैसा दंमोन बे फैसाया जोबलांजोब्बाय आरो नायनानैनो। थारमाने गोबां रांखान्थिनि आंखालाव जादों। धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय। धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि आबै सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9 सिम मुं थिसननो हागोन। 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन। जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय, गेलेनाय, आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ। बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों। मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन। दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 977074575550 एबा 88764802118 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन।